Ono sadono chini elaka no mana nai borok ni no sungo pa ele tongya sungo ma khai nai nai to je ব্যবস্থা ma khai nai borok bo ma buji nai gal hostel bo bodong gi tongkha even ei ekalebo school bo jeta rong mistri kad mistri khai tongmani oborok bo mana khai ro hojaka kai sei karone sing tini oro bo oboni tui je sing area wo sing oro kupur hiya ksak hiya যে এরিয়া ও যে ডেভেলপ তংমানি ও ডেভেলপ নি বাগৈ जों যত এলাকা পাসি जों আপনো খোলা খাই দিনাই অবহাই কেবেং মানো जों নরই মারিনাই जों অর কোনো পার্টি ফেলেক তুইয়া কোনো কসা কरै কখাং কरै কর্ম কरै পুরাপুরি যে চিনি যে মহারানি পর লোকাল লিটিটি जों আদিনো কাইসা রেলি খাইজাংনান হই जों তিনি অরও প্রেস মিট খাই দিউতা দরকার নাংখাই তেবো আন্দোলন কত থামা খাইনাই যে পয়সা গোনাंसे फाटाव थांपरि अनगा जों बल फालजानाय वा फालजानाय बत अरन मा परिनाय बिले आमचाइनि हामग्रायो आमचाइनि डेभलपमेन्ट केबें जागि खरांतिसाका टंकसं लुकुरा तुंफ्राना बखाक थांजाक उत्तर महरनिपुर आमचाइ टंकसं लुकुरक पासालाखा डेभलपमेन्टनि सामुनो केबें जागै केबेनारंनि बागै दिनि फुंजरावो कक्तमा थमनि बसखंगो फाइ राग दामा खलाखा तै जेरक आमचाइनि हामग्रानि सामुंगो केबें जाक बरंनो बागै सेजमं फुनुगलाखा हामकानि लामो केबेंगो हनै बरक सालाखा तै सामुं तांनाय रंनो बाहायनो कयखा एसटी गर्ल्स हॉस्टेलनि सामुं तै एकलव्य स्कुलनि सामुं आदां मदां कलाइजाक आबनो पाइरि फाइदि मसनो फाइदि हनै कयखा यागलो आबो बसाका अ जुन तालनि बसकां थामथि सालमारिवो आमचायो सामुं सित्रा तांनाय रंनो केबेंगै सेजावै आमचानि जत लोकरो लाहार हिमबतो खलायनाय तै उत्तर महारानिपुरनि सिमे तेलेमरा थां फाइल लामा लाहार कतर कासलायनाय साका टंकसं लोकरो नायनेदि चिनेमां पिलुवो बरम गोनां नरक जे जोंनो रिंमानि आबोनि आसल मूल उद्देश्य तामो जों तो इखो थानाय सालखिसा सकांगो जतन सोशल मीडिया बो नंबाय खाना जेता सिनि जे उत्तर महारानपुर कैसा हामग्राय जे एकालयबो स्कुल तंमानि जागावो तिनि बरम गोनां प्रणय देबब्रमा तै सितेश देबब्रमा बरक अबन्तै कैसा मारपिदिं खाफों जों किसा खोनावो अब तो जों मखलबाय थांमोन नुयाबा ओंखाय अबन्तै जे तिनि गाल हस्टेल बो बदं गि तंखा इभेन तै एकालयबो स्कुल बो जेता रं मिस्ट्रि काद मिस्ट्रि खाइ तंमानि अबरबो माना खाइ हजाखा ओंखाय sei karone जों तिनि अरबो अबनि तुयै जे जों एरिया वो जों अर कुफुर हिया कसाक हिया जे एरिया वो जे डेभेलप तंमानि ओ डेभेलप नि बागै जों जत एलाका बासि जों अपनो खुला खाइ दिनाय अबहाय केबें मानो जों नरै मारिनाय पाल पालखन जों अपन बागै जाय जाय खायना मा साबलायनाय तै अबनि तुइनो तिनि जे जों बुसकांनि साल जे समबार हमखाय जों अर कोनो पार्टी फेलेक तुइया कोनो कसा करै कखां करै कर्म करै पुरापुरि जे चिनि जे महारानिपुर लोकाल लिटिटी जों आदिनो कायसा रेली खाइजांनान हनै जों तिनि अरबो प्रेस मिट खाइ दिउता रेलीनि आसल उद्देश्य मूल ब कक्थायनाय रेलीनि आसल मूल कक्थाय हिंगाय तो नायदि जों आगिवो अरबो जे समय आईन भित्ति कांग्रेस जुत खायै जे चिनि उत्तर महारानपुरनि न रवीन्द्र देबब्रमा बबो जा पारे डेभेलप खाइलांखा ताइ तिनि अबहायनो जे चिनि ट्राइबेल वेलफेयारनि जे बरम गोनां मन्त्रि विकास देबब्रमा बबो जे बिनि मानसाक बो साइटगै 25 बছর बामनि शासन तिनि अर कोनो किछु डेभेलप करै किन्तु ब फाइमानि यागुला तिनि कुंथाय बारिनि बागैनो जेता एकालयबो कायसा खुलक दिमानि तिनि बरम गोनां मन्त्रि विकास थैथांमान यागुला बो जोग कुसुं सिनि अर केबो परिगलाक सिनि जे कुंथाय बारा बरमनो फाइ परिनाय किन्तु अबहाय जे केबें मुनो जों अबनो केबें रिया टाउनगाखौ जों एलाकाबासि उन्नयन डेभेलप बागै जों नायो जों आबन बागैनो अदिनो समबारो जे जों रेली हनै जे तिनि साख्लाय प्रेस मिट खाइजागता हंकाखाय ओ जे एकालयबो माने आरनि जे लेबार सामुंखलाय तंमानि ताबुकले बर्तमान काम चलिर दं ताबुक बर्तमान जे ओ काम तो बदन तंगो ओंका ओ कामबो जों जे बरम गोनां जे मन्त्रि ट्राइबेल वेलफेयारनि मन्त्रिनो जों कयो ओ कामबो अति सतन जनानि बिसिंनो खायरिना नोंथुन जरानि बिसिंनो पारिना नोंथुन इभेन तै तिनि अरबो 60-65 जना एडमिशन ना हाजाक तंगो बंनि भबिष्यत बो अन्धकारं थानाय कारण अबहायं तो खापिया
সেই কারণে जों তিনি ও রেলি kok no kok mana khlai jagoi sebar thangmani o je labor ne khukti sing kok ban kha tumung kam khaibe khe ba kam khaiei tongkhai tabuk no kutulia khai botok phana ungui mano obo hai jan lewa gaisa humki jodi so norok rele khaimani yagolo obo hai taisa samungo phai keben khang ke borong gonang ponoi bai sites norok bobo haya pri barnadi ki thana yapro অব অঙ্কাই তো जोंहाबो তো কাইসা যতন ওয়ান সুক্তাই দङ যে আরো जिन एलाकार बासिबो जे बरक दङ बरं न आबन बागै मा साइटक लायनाय दरकार नांखाय तेबो आन्दोलन कतफा मा खायनाय ताइ इभेन तिनि जे गभर्नमेन्ट रुल जे दङ जे बरक जे माना खायो जे गभर्नमेन्ट रुल दङ अ रुल तिना बरक सामु खायनाय नोंथुन आं आनि आबनो काइसा कयमुंता nung khoroksa buma bodol lekba borom jog yang phagire sab sakrajak nini khoktule tam machis tong amthani lukorno je nongni o ro hamkrai kamawoi thang tongu moharane pur monakni lamabo himtui fiaba obo rone sing sardane bagai norok buri rok ni shakti to duniya bo boron he shakti kra kya bone kre bobo hai ding buri bodol no saklane musom norone amthani nunglai আও মনো যে অবস্থা ঘটনা ঘটি থাকমানি আমার বেলায় হামিয়া নংজাখা বড় কনৈছে আসো ক্ষমতা সাহস বনগৈ থাকা হাইপন जों आबनो मानिया जों आन्दोलन खायनाय जोंनि बुरै बदनो दैबो खायनाय जे बुरै रे बुमा बोसा बुमा हिनजांनाय बुफा हिनजांनाय नंनो जों कयो जतन अधिकार दङ अर कायसा जोंनि बिकास देबरमा जोंनो जे अर एकलयबो खुलगिरि दाने नै जे सामुं ताङै दंमानि हस्टेल बुरैनो हस्टेल भबिष्यतनि बागै खुलगिरि मानि दङ बादा बिगनो खायमान बेलाय जाया नुजाखा आबनो जों मानि नायमाया जों आन्दोलन मा खायसिनाय जों जेसे कायपानो जों म एकालयबो नारना नांनाय जोंनि भबिष्यत बोसारनि भबिष्यत बोसोरनि भबिष्यत सारा जीवननि बागै भबिष्यत थैनांनि भबिष्यत जों मनोजित कायपा रुकुंना नांनाय आबनि बागै जों जोंनि बुमा बदल जोंनि बुरि रक जत बोसाखनिया कुपुर हिया जे निनि पार्टी हियावै जों मन रुकगै माना रोंलायनाय म स्कुल न महरान प्रतामत असुक बसर मन्त्रि जाय थांका तामदे दं जिरु न बलं न आबनि बागै जों दा कायसा बसंन उन्नतिनि बागै भबिष्यतनि बागै बोसाबुति हामक्रायनि बागै बतिनि तिनि मन्त्रि मामनि यागुल जों न ब एकावलाय बरि गाचिनि महारानपुर बेलायबोनो हामबाय मारिव आबनि बागै जों बनो कयनाय ओ सानो बसं कयनाय तारातारि खालाय म कामलंनो ते सामुं ग थायफानांथं जों जनसाधारण तिनि एलाका न मानायनाय बरक कनिनो जों पायले तंगिया जों मा खायनायनाय तत जे व्यवस्था मा खायनाय बरक मा बुजिनाय जेंनांगै थांगा मा बुजिनाय आबनि बागै आं जों बंनो बकयो दा जों समबाराव गाय जों लेरि खायनाय पद मिছিল खायनाय तामनि बागै गाय जों अ मुस्कुल नारना बागै जों जान दिबुनो जों कंमा सानाय पद मिছিল मा खायनाय आसंनो ताको बुखुरंना आं कयो जाबोता nung khoroksa youth yang teke phadi norone youth ni phan bai to hayapri songram mani hadule kawino kabangma hasteni hapang kanang mani abukubui norla babai step na hanai norone youth ni bisingo oje samung bonna khlaja mantri बेलेखायनो हामबाय मिडिया न जों नायदि 2018 दीर्घ 25 बছर बाम शासन उनफायखा आफ्रो महारानपुर कुनु डेभलप करे ताबो आस्ते आस्ते डेभलप थांदानि जे आनडेभलप खायना नाय दंनाय रक बंना आं क्लियरलि मेसेज जों youth नि फानबाय एलाका प्रतिबेशनी फानबाय जों म डेभलप न जेसकापन खारिनाय ताइ जों सासाखाय सिनि जे थिनांनि जेरै दंनि भबिष्यत न बानजिरि नारनाय आं बागै आं जतन न कयो बादि जे महारानीपुरनि गाना गिनि आमसाइनि लुगरक सिनि म एकलयबो अनसुक बसर सानलाय फेमिनि ताबुक माना फाचिं दंनासि ताबुक नामानि थाना नाय दंखानै अर बादा बिग्न उंमा बागै आमनि बागै जतन सोंनो सम्मान दिन सिनि जे बिखु मिছিল खायतानि सुबाना बागै आं कयजाव paithak nung to boyes bongkha moharanipur amchaini age ba ngokong sabo o amchaini kapal buino sai solya kapal kahamsi noni o amchayo chomari burunno no khorokta minister bo ongkha khoroksa ongu tabu borong mana bikas deborma motai salangja robindran simi sengi kesaro sarensi nung khoroksa boyes kor bobo hai wansuk oboki kahamda khorok tam montri ni amsayo obo hai khorok ni themrang je samung humung kebengjak bobo hai nog nung आंगान संना तो मनो सिनि महारानीपुर जे आमसाय सिनि अरव जे मिनिस्टार
खरक तामुखा हेटिक नो हिमानो आबनि यागलो जों किसु किसु जानजानि जे मानतै जानजानि आमचैनो डेभलप खायगलां थांगो बा खलायना नायदों गे ताबुक तिनि दा विकास बतिनि ट्राइबल वेलफेयरनि मिनिस्टार गाजा जागा महारानपुर आमचायो कायसा जों बागि दाबि खायमा तंगो बुइनि आमचायदो जतनो स्कुल काहाम तंगो परिमानि एकलयबो हिनि जेमन हाई स्कुल तंगो हाई सेकेंडरी स्कुल तंगो कै जोंनोबो नों जखन मिनिस्टार जाखाबा जेसकेपन साइटआवबो सिनि आमचायो कायसा खिखलायदि नै कपाल काहामनो हिनमानो सिनि दा विकास मिनिस्टार मन यागलो जोंरो महारानपुर आमचायो कायसा एकलयबो स्कुल लंखा गाबो जे जागाबो सिनरनि किसु किसु बररक बुल बुजा बुजि फानं मानो आमते हायरंनो निजि वानसुगै जे सामुं सित्रा बा हामिया कक साजाकतिक फानं खाबो निजि गसिनाथुन एलाकानि डेभलपनि बागै आपनो नांखाय कयो बरंनोबो गाइसुं जे जागाबो नायनायदि जे अरनि गोनांनि बोसा जे जेमन इन्जिनियारनि बोसा डक्टर खायनायनि बोसा मास्टारनि बोसा बरखाय काहाम काहाम स्कुलाव थांगि बायरे रगो पडियो दो आगरतला रगो गंगा जों गरिब गद्रानि जे बोसा रंके बरमा पड़ी तिनि म हाई स्कुल बलराम कुफ्रा आगे वो जे जागाबो स्कुल कासाम अ जागान पडिबो चिनि जेमन किसु किसु बररक ताउबो शिक्षा दिखा आंगै मोटामोटी पोस्ट काहाम रगनो साकिर पाकिरि रंग मानखा गांकाय जे पुइसा गोनांसे फादाव थांपरि अंगाय जों बल फाल जानाय वा फाल जानाय बहुत अरन मा परिनाय ब्ले गांकाय ताबुक एकलयबो स्कुल ओं थांकाय तो जों आसुक हासाल थांगै परियावै जिनि गानाव आमचायनो मानि परि खांगाय जोंते काहाम ग्लागदे बा नाय ब्ले गा आबनो वान सुकुंता जाहाते महारानीपुरनि अ जे एकलयबो जाहाते उनसुइता थांतुन अरन अंनानि इंथुन जाहाते जे जागाव काम हामिया कक हामिया साजाका आबनो निजि साक सिकार खाइन हारतुन जाहाते जों ताबुक समान दिनो सिनि ऐसे रेलिंग नाय आबुनि तैयै जतनो सिनि जे आमचाय गाना गिनि रक जे सिनि ताकुक बुकुक आं हाय वानसुक तंनाय जत वानसुकनाय जों सिनि पितासानि इंगै अर जापि कलायनांथुन सिनि रेलिwo गांकाय पैताम सानाय गाय मुसुक साइनो आं किसा कक सामानि आं जतनो नाकारसानो जे हामिया साया खायतं हांकाय निजि बुल सिकारम कोइनो गसिउइनो सामि लुंथुन हिने आं वानसुकुता खापांनै खाजुक सं सालकिजा सकां नरक बैसरामजाक नर्थ इस्ट खरां नरक बैसरामजाक सोरां साथि नरक नि पक्तमा थुमनाय आं साकफां केबनो साजारि कक सामाक्रै गुबै मांग्लिनो फुदुंमानि पियाबा प्रमाण देदि प्रमाण सान्दि प्रमाण मारिनाय हायाखाय मानहानि याखायबा लासिमुंनि मामला फिननाय कक्तमा थुमनानि साखाबो हिनै गामथाराय हातिनि yang फारिदाबुक yang नायलेनो गामथाराय हातिनि गोसारो खरगनै खरगथाम बरक टेबिल आसुगै साबा कक सानार जतन साइमान खाना आबनि आसल yang फारिदेबो कक फाइ हिंखाय नरक नुगै मान तंखना अ रांचाक त्रिपुरा हावो रांचाक त्रिपुरानि बिसिङो अ महारानीपुर कायसा सिनिमुं कतर मानजाक मुंकुसुक मानजाक अथाय एजुकेटेड पार्सन 60 हयते 70% दङ आरो आगे बकक साबो खरगथाम मन्त्री टीसीएस अफिसार डक्टर प्रफेसर अबहाय दङ बर फियाबा अबहाय तंनायनि आमचायो बलराम कोब्रा हाई सेकेंडरी स्कूल नॉर्थ महारानीपुर तेलियाबरा खुवाई त्रिपुरा तालारिजाक आयें नारनो एकालैबो स्कूलनि सामुं चलिबो दङ आनि बुसकांनि मांपलि हिंगे सिङा फुनुखरमाया 100 जन ब्रैबो साना तनिपुरनानि याखाबा गर्ल्स हस्टेलनि सामुं सम्पूर्ण मोथाकजाक खरक नै थेमरां साबो नरक साइमान खाना ओ गामिनि खरकसा लुकुनो तुइदुल तंनाय चाक्राजुक खरकसा youth no tuil tongnai sini youth no borom gonang khoroksa tai khorok nei sini buta okora kakasoni boyes obo hai borok tini basawi khorang tisaka develop non nahari samung khlai thani kebo kebengkhai
पालखाय प्रतिबाद खायनाय बरक खरक नैनाले चिंबो पायुक बुखुकजुक अक्रानि खुक्ति कक ओ स्ट्रंगली स्टेटमेंट youth o महारानी पुराम सायो और सिकलारक बरकनि खरसे youth नि खुक्तै ता खरनि खुक्तै बरक मना विकास देबरमान बागै सालबुरुम ना दगा फियकजाक डेभलप खालायना बागै केबा माना खायगे हरसिनानै दिगि थांगै दंगो खरकनि बरकनि बागै अ आमसाय खापांनि खाजुक सं नरक साइमानो तिप्रा सारक बरंग नगो मापुरी बरंग नगो रोंग मासरंग बबाग्राने खुक्ति कक बुनि बसाखाय तामंगे इंग्लिश स्कुल फरनाय सिनि बसाखाय तां बांला फरनाय अबरना हारिनो सिनि बरं गोनां तिप्रासा हामग्रा मन्त्रिनि दप्तरनि तैयै याखाबा ट्राइबेल वेलफेयार तिप्रासा हामग्राय तांबेदेक याखाबा हाबा नकनि बखाक्तै अरबो कायसा थिनां भबिष्यत फ्यूचार साक साकनि यासको सुङै बासाय माना जात थैयै थांबो बुइसेगि नैमिया जात अबहाय सिक्का अबहाय रोंमुं सोलोंनानै बागै एकालैबो स्कुल फियाबा अ रां बोरै साबलाय माहाय रांसो नांगौ रां करिखा मुंसा करै बेसेब नै साबलाय माहाय अ बेसेब न नाहारै तिनि अ महारानीपुर मोनाकनि लामा मोनाकनि यापरि आं कयनाय अ आमसानि लुकुरावनो नरकनि अर गोबां एजुकेटेड पार्सन दङ सिनाय नङाय दङ अ रोंनक कुकुबुइनो ताई कैसा थायो सेजागै थांखा अ थाइसेंफ्रानाय बाहायगि सेंफ्रानाय कायसा इंलिश मीडियम स्कुल ओंखाय दाल बिदाल बानियाख्लायमोन आर बिजाब सुइकं नैनि गोबां मा केबो टिफिन फालिमानो चाथाय फालिमानो चाजांनाय फालिमानो हटेल खुलकमानो जों नगु नरक जतन नगु अ सेबनो पाया कालादि प्लीज हायाखाय भबिष्यत सिनि आनिबो कामि बिसि सालिया सिनि बुसुक बुसानि थिनांगो बेलाय टंके सेबनाय असुनंसितन मेसेज क्लियर सामुं ख्लायफैदे जों टंगो खरक नैनो जों पायो हनै खौ खेंजाक बसकांनै समबार दिनो याखेबा खाना सलसा टंगै शनिबो अरबो केबेंगि रेली खरक नै बरकनो बरमरां नैनि सितेश देबरमबाई बरमगोनां प्रनय देब बर्मानो केबेंगै अ आमसायनि जत लुकुरक हिमनाय हिमबतक मानजदे असुनंसितन खुलुमखा